मेगा कार रेलि जोङो लानो नागिरदों आरो बियो फैगौ जोङो 21 तारिखआव जोङो 21 तारिखआव अदालगुरिनि जि जोंहा डायमन्ड फिल्ड होनो जायखौ माने मा होनो नलबारि प्लेग्राउन्ड होननानैबो बुङो जोङो बिनिफ्राय स्टार्ट खालायनानै जोङो क'क्राझार बनरगाव जितु जोंहा माने खाख्राबारि माने जितु बनरगावनि जोंहा जि खाग्राबारि जि फिल्ड दङ बे फिल्डआव जोङो जोबथा फैगोन एन्डिं खालायफैगोन दा बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव मिन्थिहोनो नागिरदों आरो बे माखासे जोंनि जि जोङो मोनसे मेप खालायदों जे गारिफ्रा जोंना बोरै बोरै फैगोन आरो बेहाय मोनबेसे गारिफ्रा आग भाग लागोन जोंनाव बेहाय गासै 1500 माने कार बेहाय आग भाग लागोन बेहाय जोंनि साफ्रोमबो मा होनदों लाइमोन गांखंजों लोगोसे बेहाय अमेन जोंनि गुबुन गुबुन सेलफोर बेजों लोगोसे पेरेन्ट बडिनि दैदेनगिरि बिथांमोना बेहाय आग भाग लागोन आरो बेखौ जोङो फैगोन 21 तारिखनि फुंनि 8टानिफ्राय जों स्टार्ट खालायगोन जों प्रथमावनो जों स्टार्ट खालायगोन जे जोङो स्टार्टिं पइन्टआ जाबाय नलबारि प्लेग्राउन्ड अदालगुरि टाइमा जाबाय 8टा जोङो बिनि उनाव फैगोन जोङो 8:50 जों पानारियाव मोनफैगोन बेहाय जोंना मा होनदों 9:50 वेलकाम जोंखौ वेलकाम खालायगोन तामुलपुर डिस्ट्रिक्टआ आरो बिनि उनाव जोङो मा होनदों 10:30 जों मोनफैगोन जोङो बागानपारा आरो बागानपारा ब्लकआ बेहाय जोंखौ वेलकाम खालायगोन जेसेबां बे कार रेलियाव फैनाय आरो बेजोंनो लोगोसे जोङो बे 10:40 जों मोनफैगोन बरबारि जाना फैगोन आरो बरबारिनि उनाव जोङो मसुलपुर फैगोन आरो मसुलपुरनि उनाव जोङो मा होनदों सरायमारिनि उनाव जों फैगोन सालबारिनि उनाव जोङो रुपहि फैगोन बिनि उनाव जोंनाव सालबारि मिन्थिबाय सालबारि फैफिनगोन बिनि उनाव ओमफ्राय सावदुरपिटा आरो बिनि उनाव जोंनो खुस्राबारि आरो बिनि उनाव जों कदमतल आरो बिनि उनाव जोंना मा होनदों काटालजाराव फैगोन आरो बिनि उनाव धमनि आरो बिनि उनाव आइलाबि होननाय मोनसे जायगा दङ बे आइलाबिजोंबो जों फैगोन आरो बिनि उनाव जों फानबारियाव 2टा जोङो बिसाव मोनफैगोन आरो बेहाय जोङो दसे रिफ्रेशमेन्ट खालायगोन जोंनि कार रेलिया दा बिनि उनाव जोङो आरो बिनिफ्राय जोङो रिफ्रेशमेन्ट खालायखांनायनि उनावनो जोङो उलुबारियाव जोङो 3टायाव जों मोनफैगोन आरो बिनि उनाव जोङो बर' बाजार जानानै आरो बर' बाजार जानानै जोंखौ वेलकाम खालायगोन जोंनि बिजनि डिस्ट्रिक्टआ आरो बिनि उनावनो जोंहा भबानिपुर जानानै जों फैगोन आरो बिनि उनाव जों सापागुरि आरो बिनि उनाव जों कारिगावआव जोंनाव मोनथाम ब्लकआ जोंखौ वेलकाम खालायगोन बेनो जाहैबाय सालाकाटि ब्लक देबोरगाव ब्लक बेयो जोंखौ वेलकाम खालायगोन जों कारिगावआव गासै 4:30 मोनफैगोन आरो बिनि उनाव जोङो पुरुना फ्लाइअभार माने बेजों थांगोन जों 5:10 जोङो मोनफैगोन आरो बिनि उनाव जों एन्डिं पइन्ट जों 5:30 जोङो बनरगाव जों खाग्राबारि फिल्डआव जोबथाहैगोन बेखौनो दिनै जोङो मिन्थिहैबाय आरो जों बिदिनो खावलायनो नागिरदों जे जोंनि मोनफ्रोमबो सेल जोंनि UPPL हान्जानि माने जोंनि नैबे मिरु लाइमोन गांखंआ जि अर्गानाइज खालामनाय जि प्रग्राम बे मेगा कार रेलिया बेहाय माने जोङो साफ्रोमबो जोंनि वार्कारफोर जोंनि दैदेनगिरि जोंनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ जोङो बयखौबो आग भाग लानो थाखाय जों गुरै खावलायहरदों आरो बे रेलिया सबसे गिदिर दिनै जोङो बेखौ मोनसे हयथ' नोंथांमोना मोनफ्रोमबो दिनै पलिटिकेल पार्टियाव बे माने पलिटिकेल हान्जानि बेबायदि मोनसे मेगा रेलि हयथ' जाफेरनाय नुवाखै नोंथांमोना निस्सय दिनै UPPLनि नेतृत्वआव मिरु लाइमोन गांखंनि दैदेननायाव बियो फैगोन 21 तारिखआव मा होनदों अदालगुरिनिफ्राय लानानै जों क'क्राझार फारसे जोङो रावना होगोन आरो बे गासै 1500टा दिनै कार रेलि लागोन आरो बेखौ जोङो जाफुंसारनायाव नोंथांमोन बयनिबो जोंनि बिटिआर ओनसोलनि BTC ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि जायफ्रा सापर्टार बिथांमोनखौ जों बेहाय आग भाग लानो थाखाय जोंनि मिरु लाइमोननिफ्राय जों नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय।